Hello friends, Bwrwi Bodo Info official YouTube channel आशा खालामो गासैबो मोजां दङ आसाम पुलिस फिजिकल टेस्टआ नोंथांमोना जागोन जुलाइयाव एग्जाम आगस्ट सेप्टेम्बराव जागोन सब इन्सपेक्टरानो जा ड्राइभार जा कनस्टेबल जा नोंथांमोननि एग्जामाव फैगासिनो दङ आरो बेयाव 10 मार्क्स बोरै मोनगोन सोर मोनगोन आरो मारै मोनमारगोन बेनि सायाव डिसकास खालामगोन एनालाइज खालामगोन सोर बायदिया मोनथावगौ मोनथावा बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नायदो जोबजासिम मानोना गोबां कमेन्ट्स खालामदों आरो पार्सनेल कलबो फैदों जे आदा बे 10 मार्क्सखौहाय बोरै मोनमारगोन जुदि मोनोब्ला जों साख्रि गोनांनि नखरा मोननाय नंला नामा एबा साख्रिखौ मोननाय नंला नामा बेनि सायावनो डिसकास खालामगोन बेखायनो भिडिअआ एसे गोलाव जागोन गासिबो डिफिनेसनखौ होगोन एबा नोंथांमोना गाव गावनि साननाय हनाय ओपिनियनखौ कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोनाबो लिरनो हागोन जे बे माब्रै पसिबल एबा इम्पसिबल जों बेखौ डिसकास खालामगोन दा जोङो अफिशियेल साइट एसएलपीआर बेयाव फैग्रोबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो दासिम गिबियावनो नोंथांमोना जेबो अफिशियेल नटिस मोनाखै जे 10 मार्क्स होगोन होननानै अके जेबो टेनसन दालाथ' बे जेबो नोंथांमोना गोनो गोथो दाजा मोनसेल' रिक्वेस्ट खालामगोन नोंथांमोननि फिजिकल टेस्टआ जुलाइयाव जागोन नालाय बिनि थाखाय लागातार प्रेक्टिस खालामबाय था साख्रि गोनां साख्रि गैयै नखराव नोंथांमोना बयबो प्रेक्टिस खालाम स' बिनिफ्राय गुबै कन्टेन्टआ फैबाय बे 10 मार्क्सखौहाय होगोन होननानै बिथां सिमा एनाउन्स खालामगासिनो दङ जादोंमोन बिथाङा बेयावनो बुंदों जानांगौ नाथाय दा बेखौ सोरबादि मोनगोन होनोब्ला बिथांनि बुंनाय बादिब्ला जे बुंदों जे जायनि नखराव गभर्नमेन्ट जब गैया स' बिथांमोना जुदि एग्जाम लिरोबा आसाम पुलिसआ एडिआरइ जा दा जों जास्ट आसाम पुलिसखौ डिसकास खालामगोन एक्सट्रा 10 मार्क्स होगोन होनना बुंदों दा बे नंगौ नङा दासिम जेबो अफिशियेल नटिस गैया दा बेखौ लानानै गोबां डिमटिभेट जादों जानांगौ जायनि नखराव हमना ला पेरेन्ट्सआ साख्रि मावनाय दं एबा फंबायफ्रा बिदाफ्रा साख्रि मावनाय दङ अब्लाथाय साख्रि मोनला नामा गोबां माने बेखौ साननानै डिमटिभेट जागासिनो दङ दा मोनसे बाथ्रा नोंथांमोना जेबो डिमटिभेट जानो गोनां गैया नोंथांमोना नैबे फिजिकल टेस्टनि थाखाय रेडि जाबाय था नोंथांमोना जों दायो लाथ'दों बे नंगौब्ला आरो जुदि नङाबा नोंथांमोना जेबो प्रब्लेम गैया स' बिनिफ्राय मोनसे बाथ्रा जे जोंहा हमना ला एग्जामखौहाय एबा फिजिकल टेस्टनि थाखाय मोननैबो नखरा नाजागासिनो दङ साख्रि गोनां बेनिफ्राय साख्रि गैयै नाजागासिनो दङ स' बिनिफ्राय जुदि 10 मार्क्स होयोबा गोबां हेल्पफुल जागोन आरो काट अफआ बिराद गोजौ थांगोन अके माने जायनिखि नखरा साख्रि गोनां बिथांमोना मोननाय नङा साख्रिखौहाय बेबादि कन्डिसनखौ दायो नुनो मोनदों जुदि हमना ला 10 मार्क्स 0.1 आवनो गोबां थालाङो अके एबा 1 मार्कआवनो गोबां थालांनायखौ जों नुनो मोनदों थांनाय बारावहाय 10 मार्क्स होयोबाथ' गोबां गिदिर बाथ्रा जाबाय स' बिनिफ्राय दायो फैबाय नोंथांमोना सोरबादि मोनथावगौ बेखौथ' मिथिखाबाय साख्रि गैयै नखरावहाय जुदि नोंथांमोना फाइनाल स्टेजसिम थाङोबा बेखौ होगोन होनना बुंदों नाथाय बे गासिबो माने नंगौ नंजोबा दासिम जेबो प्रुफ गैया स' बिनिफ्राय मोनसे बाथ्रा दानिया फैबाय अपिनियनाव जुदि जोङो एग्जामखौ लिरबाय अके एग्जामखौ जोङो लिरबाय जास्ट एग्जाम्पल जोङो एग्जामखौ जोङो 100 मार्क्सनि लिरबाय स' बिनि गेजेराव नोंथाङा स्कर खालामबाय हमना ला 60 मार्क्स मोनबाय नोङो 60 मार्क्स नोङो बेयाव मोनबाय एग्जामाव अके बिनिफ्राय फैबाय दानिया 10% जुदि साख्रि गैयै नखरनो 10% होबाथाय नोंथांना मोनगोन 6 मार्कआ एक्सट्रा बारायगोन फाइनाल स्टेजआवसो दे बियो जेब्ला फाइनाल स्टेजआव फर्म फिलआप जागोन भेरिफिकेसन जागोन जे नोंनि नखराव साख्रि गैया सासेबो अब्ला नोंनि नैबे एक्सट्रा हमना ला नोंनो 10 मार्क्स होस्लायस्लाय जुदि 10% खालामना होयोबा हमना ला जुदि खोमारोब्ला सोर 10% होयोब्ला 60 मार्क नोङो एग्जामाव मोनबाय स्कर खालामबाय नोंनि बेनिफ्राय नायनानै 10% होनाय लोगो लोगो 6 नाम्बारा बारायबाय स' बेबादि कन्डिसनावसो बिथांमोना बुंदों जानांगौ जुदि खोमारोब्ला नाथाय 10 मार्क्स एक्सट्रा होयोबा काट अफआ बिराद गोजौ थांगोन आरो साख्रियाव गोबां प्रब्लेम जानो हागौ नेक्स्ट लेभेलाव जायनि नखरा साख्रि माने दंखायोमोन स' बेनिफ्राय हमना ला 100नि गेजेराव 80 मार्क्सबो मोननो हागौ सोरबा 60बो मोननो हागौ अके बेनिफ्राय 10% जुदि होयोब्ला 10% होयोब्ला बिथिङै 8 नाम्बारा बारायबाय बिथिं 6 बारायबाय स' बेबादि सिस्टेमावसो लांनो हागौ दा बे आंनि साननाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खालामबानो जाबाय आरो जेब्ला गोदान अफिशियेल नटिस फैयो नोंथांमोना मोनगोन बिनि सायाव नाथाय फिजिकल टेस्टनि थाखायल' नोंथांमोना रेडि जा आरो बे फिजिकल टेस्टआ जुलाइयाव जागोन अके जुलाइयाव जागोन एन्ड एग्जामा नोंथांमोना आगस्ट बेनिफ्राय सेप्टेम्बराव बियो जागोन कन्डाक्ट जागोन दा बेनोमोन नोंथांमोना एसे बुजिबाय ओरै जानो हागौ जुदि 10 मार्क्स होआलासिनो 10%बो होनो हागौ अके 10% अके आंनि बुजिनायाव 10% होगोन जुदि नोंनि एग्जाम लिरनायनि सायाव नायनानै गासैनोबो नोंथांमोना 10 मार्क्स होयोब्ला गोबां काट अफ थांगोन बेखायनो ओरै जागोन 10% होयोबा जेसेबांनो नोङो एग्जामाव हादों एबा हायाखै बे नोंनि सायाव सोनारगोन आरो नोङो नाम्बारखौ मोननो हागौ दा बे 100% नङा आं 100% बुङाखै नाथाय समजों लोगोसे बे फैगोन नटिसआ जुदि नों मारगौबा बिनिफ्राय गासिबो डिमटिभेट जानाङा नोंथांमोना फिजिकल टेस्टनि थाखाय रेडि जाबानो जाबाय